ini abu-abu kena jibau naik naik macam mai ba macam ni kadang ni cakap dengan ini tu. Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Ompray dini mane जोङो हाजोआव थांनो नामायदों आरोना बेलागुरनि औवा बायदिसिना लायनो नामायदों माने जोङो बेलागुर जानो नामायदों नालाय दा बेलागुर जानो नामायनायखाय माने बायदिसिना बिदिनो बेलागुर न' बानायनांगौ लामा सामा बिदिनो बायदिसिना बानायनांगौ आरोना दा बेखायनो बे भिडिअखौ बानायबाय आङो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय माने बिराद गाजा गाजा आरोना बायदिसिना बिदिनो फानि एसे फानि टाइपनिबो जागोन ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना आगोलाव माबायदि जालाङो ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो बायदिसिना भिडिअ नुबाय थागोन आरोना एसे इन्टारेस्टिं सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बिदिनो गोदान क्रिएटरफोरा जेरै गोदान माबाफोरा इउटिउबारफोरा एसे मटिभेट जानायनि थाखाय एसे आंखौबो सापर्ट खालामदो आरोना बिदिनो एसे साबस्क्राइबफोरखौ खालामना बायना होदो एसे शेयार टायार खालामना होदो आरोना कमेन्ट खालामना हरबानो जाबाय माबायदि हेपि मागो बयनिसिमबो गासैनिफ्राय एडभान्स मागोनि थाखाय आं नोंथांमोननो बुंहरखाबाय आरोना हेपि मागो जिखुनु मा बुंबाय थानो बारा रोंलायलाङा बुंनोबो गाइस जों दायो नै सफायबाय एकदम हाजो गुदियाव सफायथारबाय आरोना औवा लायनो नामायदों फिथा सुङा जानायनि फिथा सुङा मागोनि लामाया डेन्जार गाज्रिखा लांगाब लांगाब नै बियो आथोन सोलायनोनो Hey, nung maatin sila nung korban tadi. Ay, coba apa ya? यही नहीं अभी और सुनिए Ya. Biar hai nih ya, piknik kau pun hinanglah. Bini kayaknya kamera kau kasih bongkar nataka. Bongkar kah pun hinang ambas. Bongkar kada. Betul. Bela kuno bela kuno. Gasoi boda ya, bela kuno sana ready sabai, amai dai bale gasnya. Amrai, manci berat komar zagra kini solution ni bara. Nah biar mana kami ni betar ni kacau sana dengan bela bela kurang, bayang aku biar gue sana dengan bayang mati ke, boleh bakal dengar na. Serba pernah juga sebab, cini beli hai, empat urin berapa, ni dia nusa gana bikin rasa rani jalan nak sini nugan jangan perkara. Guys, hogasino नै जोङो बेलागुरनि माबा खालामगासिनो ओमफ्राय आङो नायग्राल'सो आरोना आं नायग्राल'सो ओमफ्रायो नै बिसोरो सब खामानि मावग्रा गोनजा ओमफ्राय नै बेबो सासे ओरैबायदि फालतु दोहैनिफ्रायनो जिरायहायगासिनो नायाखै नै बेबो ओमफ्राय नै बिथिं गामिनि एलपि स्कुल दङ आरोना गामिनि एलपि स्कुला बिराद हामा जाबाय सरकारा जोंनो दासिमबो हराखै बिल्डिं हराखै आरोना जोंनि गामियाव नखाय नाय बिथिं नाय माबायदि जादों नखाय स्कुला नखाय गामिनि स्कुलनि बेराखौ नाय माबायदि बेसेबां मैला ओमफ्राय दा माने सरकारफोरा गासैयावबो डेभेलप जाबाय होनबाय थायो खिन्थु जों गामिनि स्कुला डेभेलप जायाखै आरोना दासिमबो लामाया खिन्थु एसे मोजां जाबाय टेनसन गैया ओमफ्राय नै बिथिं आदैयाबो हायबाय आदैया नै बान्दर हिंसा गाखोदों आरोना आदैया दायो माने एसे देखायदों आरो नै आदैया बान्दर बायदि खालामनो गोसो दंबा आदैनियाव सोलोंना ला ना मा बुङो आदै आदसा नोंथाङा खामानि मावनाया बेबायदि बुंबाय थाबा जागोन नामा सोरबा थांब जरासे फिसा गोनां थांलायबाय मालायनि फिसा गोनां हौवा हिनजावफोरखौ बिदि ज' थांनाय नुबा बोरैबा मोनोलै गोसोफोरा बलमामाबो बोरैबा मोनोना गोसोखा नङा मोने हा आङो 31 डिसेम्बर खालि हासुदों बिसिनायाव कुन कुकुर केला iya माने 31 डिसेम्बर लोंना लानाय बिराद हासुदोंना बिसिनायाव बिराद हामासो हिनजावखौसो सुहोबावदोंनो ओमफ्राय साबास जकसे जाखागौमोन ना हासुनायानो ओमफ्राय आं ओंखाम मोनजायाखै आरोना दासिमबो ओंखाम मोनजायैनि थाखाय आं खामानियाव फैथ'वाखै ओमफ्रायो लोगोफोरा हायजोब्बाय आरोना दायो खामानियाव ओमफ्राय नै बिथिं बिरि सोबलायलायबावदोंसो बिरि सोबफुंदों सेखा बे ना बे सेखाया मानि सेखामोनलै बे आरानि अ डेन्जार माथो मोजां ना माबा अमा समा सुथार जाजोबगोन माथो कपारानो मानसि दाननो हागोन ना हाया हायो गाजालि दानजोबगोन जों होद सेखा लाना हायजोबदों बिसोरो
आं दुकानाव थांना हायनोलै र' दुकानाव माबा आरोना एकदमबारे बिराद खाखावगासिनो ओमफ्रायो नैबेफोर माबाफोरखौ मा होनोमोन थालिर बिलाइखौ मानसिया रोगायाखै आरोना बेखौ सब माबादोसो रोगादों ट्रेक्टर गंसे लाखादों सुराज नामा नाम बे ट्रेक्टर नामा नैबेखौ लाखादों आरोना फ्रियाव ओमफ्राय ट्रेक्टर ड्राइभारखौ आं खिथागासिनो नोंलाय आरो मा होनो लोंनानै हासुग्रासो ओमफ्राय नै बिथिं दोङो नैलाय ट्रेक्टर ड्राइभारा नैबे ओमफ्राय फैसाफोर लागोन नामा नोङो लाया ओमफ्राय नै बिथिं बिसोरो माबा खालामबाय थादों आरोना मा होनोमोनलाय बेखौ बेरा बानायगोन जेनेबा दाउखो माने ओमफ्राय नै बिथिं आरोना नैबेयाव माने हराव बेयाव उन्दुगोन माने लोंनाय जानाय बेयाव आरोना माबाफोर थानांगौ बेहाय ओमफ्राय जोंनाथ' मागोआव दाउ खावो नालाय ओमफ्राय दाउ खावनानै बेहाय ओइथिं माबा दाउ दंमोननानै एवना जाखांनांगौ आदसा बै न'खर दं खावजाबावगोन मासे थांनाय बोसोराव सोर हमजानायमोनलाय दाउ खावनो थांनानै इउटुब गाव मबाइल लाग्राबो हमजादों थांनाय बोसोराव दाउ खावनो थांनानै मालिका हासुनो सिखारनायावनो दाजाय कैसा लगा मेरा मजाक रायदों जोङो ओमफ्राय देग्लायबा हमजागोन हमजाया मिथिया आरोना देग्लाय माने एसे मानसि उन्दुलांफुनाय जायगा जायगायाव एसे गोजानाव थांनासो खावगोन आरो जोङो होगासिनो बिथिं ओमफ्राय नै बिथिं ओंखाम संनाय जागोन आरोना नैबे ससेथिं ओंखाम संनाय जागोन नै बिथिं ओंखाम संनाय जागोन ओमफ्राय नै सेंग्राफोरा मोजाङैनो बिराद खामानि मावदों नै माथो माबासो माधुरिसो मावथि नारा हादों आरो इथिंबा सोर दोङ नायनि र' नै माथो कृष्णासो नामा बेलाय सिङाव नै बिदि होनाय जायो आरोना नैबेयाव सब जिगाब होबाय माने सावना होबा आरो गोर खामगोन आरोना ओमफ्राय नैबे गोजौआव मानसि दोङो सासे आबौबोनो बेना जिबावनायसो नाय मोजां मायबा मोनसे नुजादों मिथिया ओमफ्राय बक्सआ डेन्जार गोदो बक्सआ लाबोगासिनो माने जाखालिसो लाबोगोन आरो बक्सखौ ओमफ्राय दा नुसिगोन आरो नोंसोर बक्सखौ मोसानायखौबो नुगोन डेन्जार मोसागोन जों लामायानो बिदि जाबाय आरोना ओमफ्राय दायो साजायनो बिदि जाबाय एकदमबारे दिनै एसे माबा जाबाय गाबोनो बांसिन साफा नुगोन आरोना दायो इसाङा क्लियार जाबाय माने बानायजोबखांबाय आरोना बरिया बानायदों मावग्राफोरा मावगासिनो आंथ' रोंखाया नायोल'सो आं बिथिं हेबगासिनो नै हेबग्राफोरा सेस्था करना एता माल खुवामा हाखावगासिनो बिथिं हास'ग्राया आरो ओइथिं मायबा मोनबि जाबाय थादों ओइथिं माबा ओमफ्राय नै बैयाव ओंखाम संग्रायाव ओरै केन्सि होलायलायबावदोंसो आरोना माने बेयाव केन्सि बानायजोबगोन गासैथिंबो गाबोन फाइनाल लुकखौ नुगोन आरोना नोंथाङा मा बुङो mal piengue